Halo नोंथांमोनखौ दायो आंनि आरकेज इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आङो दायो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनो जाबाय जोङो ना खुसिया बायदिसिना एम्फौ एनलाखौ बोरै फुथारो। दायो आं नोंथांमोननि सेराव बेखौ फोरमायगोन आरो दिन्थिलांगोन। आरो नोंथांमोना बे हाखरखौ नाय, बेवहाय जोङो बेखौ सारखांनाया 7थासोसो जाबाय। आरो बेयाव माखासे ना हमनो थाबावदों, हा सिंनि माखासे नाफोरखौ, थरेना खुसिया बायदिसिनाखौ जोङो दायो बे आद्रा थानाय नाखिनिखौ जोङो फुथारगोन। आरो बेखिनिखौ फुथारखांनानै जोङो बेयाव मोनसे प्रजेक्ट लानो सानदों। नानिनो प्रजेक्ट जागोन बियो। बे मुलिखौ जोङो नैला मुलिया बेनो, बेखौ जोङो दायो होगोन। बेखौ होनाय लोगो लोगो नाया खमसे खम आधा घन्टानि उनाव गासै थैनानै गोजावजोबगोन। माने जोबोर खारा मुलिया। ओमफ्राय जोङो बेखौ होखांनानै खमसे खम 15 दिनसो थानानै जोङो बेयाव गोदान दै सोगोन। बेनि उनावसो जोङो नानि प्रजेक्टखौ खालायगोन। आरो नोंथांमोना बे नानि प्रजेक्टखौ बोरै खालायो, माबायदियै, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन आरो नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। दायो जोङो बे मुलिखौ बे हाखराव होगोन। माखासे आद्रा थानाय नाफोरखौ जोङो दायो फुथारजोबनोसै, माखासे जिब जुन्थुफोरखौ। दायो बे हाखरा जाबाय गासै 3 बिगा दङ। बेवहाय जोङो नानि प्रजेक्टखौ खालामनो सानदों आरो। दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ, बोरै जों खालामो, बोरै मा होयो। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लाखिदोब्रा। दायो जोङो होखांबाय। नाया अलरेडि आधा घन्टानि उनाव थैजोबगोन। दा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो आरो बे प्रजेक्टखौ दिन्थिगोन, माबोरैहाय नाखौ बानायगोन जोङो। स' थेंक इउ। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक हो, लोगोसे शेयार खालामना हो। थेंक इउ।